आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनि स्किम आसाम अरुणोदय स्किम आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि मोननो लागा रां आरो माइरं कार्डनि रेशन कार्डनि आपडेटनि सायाव सावरायगोन। गिबियावनो जोङो आसाम अरुणोदयनि आपडेटखौ सावरायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअ'आव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनानै लानो हायो। आसाम अरुणोदय 2.0 नि रांखौ 10 डिसेम्बराव सोबाय। नोंथाङा जुदि बेयाव एप्लाइ बानायनानै इलिजिबोल जादोंब्ला, नोंथाङा रां मोनाखैब्ला नोंथाङा मा खालामनांगोन नैबे भिडिअ'आव A to Z देखायगोन। आरो नोंथांमोना रांखौ बोरै चेक बानायनो, अरुणोदय 2.0 नि रांखौ नोंथांनियाव हाबदोंना हाबाखै, नोंथाङा बेखौ चेक बानायग्रोनानै जुदि नोंथांनियाव हाबाखै, नोंथाङा सायख'जादोंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मा खालामनांगोन, जोङो बेखौ नायग्रोदिनि। गिबियावनो जोङो आसाम अरुणोदयनि रांखौ बोरै चेक बानायनो, जोङो बेखौ गिबियावनो नायनोसै। जाय बिथांमोना आसाम अरुणोदयआव सायख'जादोंमोन नाथाय रां मोनाखै, नोंथांमोना गावबा गावनि रांखौ गिबियावनो चेक खालामनो थाखाय गुगोलाव थांनानै नोंथाङा PFMS बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन, नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। आं अलरेडि बेनि सिस्टेमखौ देखायखांबायमोन। आं बेखौ गोदान भिउवार्सफोरनि थाखाय लानानै फैदों, जाहाथे बिथांमोनाबो मिथिनानै लानो हायो। दानिया आङो बेखौ सार्च खालामबाय। बेयाव सार्च खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबे PFMS नोंथाङा बेयाव थुनांगोन। आङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। बियो PFMS नि पर्टेल। नोंथाङा बेयाव बे पेजखौ एसे बोखोनांगोन आरो बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुदों नाउ इउआर पेमेन्ट, नोंथाङा बेयाव थुनांगोन। आङो बेयाव थुबाय। दानिया आरोबाव बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नोंथांनि बेंकनि बेयाव नेमखौ होनांगोन आरो नोंथांनि बेंकनि एकाउन्ट नाम्बार आरो नैबेयाव खेबसे कनफार्म बानायबावनांगोन एकाउन्ट नाम्बारखौ। नोंथाङा अरुणोदय स्किमाव जि एकाउन्ट नाम्बारखौ होदोंमोन, नोंथाङा बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ बहायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव सेन्ड OTP खालामनानै बेखौ साबमिट खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि अरुणोदयनि राङा हाबदोंना हाबाखै आरो बेयो सेल्फ हेल्प ग्रुपआबो बेयावनो नायजागोन। अनलि अरुणोदयनिल' नङा, बेयो गासैबो गभर्नमेन्ट स्किमनि रां हाबनाय, बेयाव नोंथाङा नायनानै लानो हागोन। सेल्फ हेल्पआनो जा अरुणोदयानो जा, नोंथाङा बेयाव इजियावनो नायनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथाङा बे रांखौ मोनाखैब्ला मानि थाखाय मोनाखै, दानिया जोङो बेनि प्रसेसखौ नायनोसै। नोंथाङा नैबे एकाउन्ट नाम्बार होदोब्लाबो नोंथाङा नोंथांनि एकाउन्टआव फैसाखौ सोआ गभर्नमेन्टआ, नोंथांनि आधार कार्डजों DBT लिंक जानांगोन, अब्लासो नोंथांनियाव बे रांखौ सोनानै हरगोन, नोंथांनि बेंकआव हाबफैगोन। सेल्फ हेल्प आरो अरुणोदयानो जा, नोंथांमोना दा मोनसे खामानि मावनांगोन। आङो बेखौ देखायनोसै। नोंथांमोना DBT लिंक दंना गैया बेखौ नायग्रोनांगोन। जुदि नोंथांनियाव DBT लिंक गैया, अब्ला नोंथाङा सानसेनि गेजेरावनो बेखौ DBT खौ लिंक बानायनो हागोन। बेंकआव थांनानै मोनसे फर्मखौ डाउनलड खालामनानै फिलआप बानायनानै आं अलरेडि बे भिडिअखौ बानायखांबायमोन, अब्लाबो गोदान भिउवार्सफोरनि थाखाय आङो बेखौ देखायबावनोसै खेबसे। नोंथाङा माबायदि फर्मखौ डाउनलड खालामनानै बेंकआव बोरै जमा होनानै नोंथाङा बेखौ बानायना लानो हागोन, जोङो दानिया नायनोसै। दानिया नोंथाङा गुगोलाव फैनांगोन। फैनानै नोंथाङा DBT नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। बेनो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। आङो बेखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा दानिया बेयाव मोनसे फर्म डाउनलड खालामनो नांगोन। फर्मखौ नोंथाङा बबेयाव डाउनलड खालामनो, नोंथाङा बेबायदि पेजाव फैनांगोन। फैनानै नोंथाङा नैबे डकुमेन्ट्स, नोंथाङा बे डकुमेन्ट्सआव थुनांगोन। आङो बे डकुमेन्ट्सआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे DBT पेमेन्ट्सआव थुनांगोन। जोङो बे DBT पेमेन्ट्सआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे सिटिजेन कर्नाराव थुनांगोन। नैबे सिटिजेन कर्नाराव आं बेयाव थुबाय। नोंथाङाबो बेबायदिनो थुबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे स्टेप बाय स्टेप गाइड फर गेटिं आदार सेन्डिं, नोंथाङा बेखौ बेयाव थुनानै मोनसे फर्म डाउनलड खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे फर्म डाउनलड खालामबाय बेयाव थुनानै। दानिया आं बे फर्मखौ डाउनलड खालामबाय। जोंनिया फर्मआ अपेन जाबाय। जों बेखौ बेखेवनोसै दा।
बेबायदि फर्म गेवगोन नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथाङा बेंकआव जमा होनांगोन जुदि नोंथांनियाव डिबिटिया कानेक्ट जायाखैब्ला नोंथाङा अनलि अरुनदय आरो सेल्फ हेल्पनि रांल' नङा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि जिखि स्किमावनो नोंथाङा एप्लाइ बानाया मानो नोंथाङा डिबिटिया कानेक्ट जाबासो नोंथाङा दानिया रांखौ मोननो हायो नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट फैसाखौ गभर्नमेन्टआ सोआ नोंथांनि डिबिटिनि थ्रुयैसो आधार कार्डनि थ्रुयै नोंथांनि बेंक एकाउन्टआव सोयो दानिया बे फर्मखौ जोङो बोरै फिलआप बानायनो जोङो बेखौ नायदिनि बे फर्मा गांथाम थागोन नोंथाङा नैबे लास्टनि फर्मखौल' फिलआप बानायनांगोन गिबियावनो नोंथाङा बेयाव ब्रान्च मेनेजारनि थाखाय लिरनांगोन बेखौ नोंथांनि ब्रान्चनि नेम आरो बेंकनि नेम आरो नोंथाङा बे फर्मखौ माला होगोन नोंथाङा नैबेयाव डेटखौ लिरबानो जाबाय नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव लिरबानो जाबाय आरो नोंथांनि एकाउन्ट नाम्बारनि नोंथांनि नामखौ नैबेयाव लिरबानो जाबाय आरो नोंथाङा बबे बेंक एकाउन्टखौ लिंक बानायगोन बेंकआव नोंथाङा नैबेयाव आरोबाव एकाउन्ट नाम्बारखौ लिरना होबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव थाम आरो सिगनेसार जाय बिथांमोना सिगनेसार लिरनो रोङा नोंथाङा थाम होबाबो जागोन नैबेयाव लिरना होबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव मोनब्रै अपसन दङ नोंथाङा डिबिटि लिंक खालामनो थाखाय नैबे फार्स्ट नाम्बारनिखौ नोंथाङा बेयाव राइट सिन क्लिक खालामनांगोन आरो नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ नैबेयाव बहायनानै होनांगोन दानिया बे जोब्बाय दानिया नोंथाङा बे फर्मखौ एसे बोखोबावनानै नैबेयाव नुनो मोन्दों नोंथांनि सिगनेसार आरो थाम नोंथाङा बेयाव बहायबावनांगोन जाय बिथांमोना सिगनेसार लिरनो रोङा नोंथाङा आखाइनि थाम होबाबो नैबेयाव जागोन दानिया नोंथांनि बेयाव नाम आरो नोंथांनि मबाइल नाम्बार इमेल आइडि आरो नैबेयाव आधार कार्डनि कपि बिदों बेयाव नोंथाङा आधार कार्डखौ फट' साफायनानै बेखौ जेरक्स कपि मोनसे आधार कार्डनि होफानांगोन बेयाव आरो नोंथांनि सिगनेसार थामखौ नैबेयाव होनांगोन नोंथाङा बेखौ बेबायदि फिलआप बानायनानै नोंथाङा बेंकआव बेखौ जमा हैनांगोन आरो नोंथाङा सानसेनि गेजेरावनो नोंथांनि डिबिटिया अन जागोन नोंथाङा गभर्नमेन्टनि स्किमनि रांखौ मोननो हागोन इजियावनो दानिया बे जोब्बाय दानिया जोङो सावरायगोन रेशन कार्डनि आपडेट रेशन कार्डनि आपडेटआनो जाहैबाय दा रेशन कार्डआव आधार कार्डजों आरो आखाइनि थाम लाबाय दं नोंथांमोना बेखौ रेशन कार्ड दखानाव खबर लाबानो जाबाय गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि लाबाय दं नोंथाङा थाबैनो बेखौ खबर ला आरो बेखौ होबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव